दिनै न'आव ओंखाम गोरलै दं ओमफ्राय फुजा सावगोन आरो दिनै ओंखाम गोरलैनि आं नै दा आवथि मन्दप बानायग्रोनोसै ओमफ्राय माखासे खामानिखौ दा लाखि बिमाया मावगासिनो आरो नायलांबाय थादो आं दाहाय देखायलांबाय थागोन आरो भिडिअखौ नोंथांमोननो आवथि मन्दप दाग्रोनोसै आङो आवथि मन्दप दानानै ओंखाम गोरलैनि बिबार खाबाय नै लाखि बिमाया एथ' बुरजा नांगौ आरो हा खानो अनो मालाय जिनो थेवबाबो खाबाय दिनै रावनोबो हरखाया आरो न'आव खायसे खाबावदों बेबो किमान धुनिया धुनिया फुल बेलेगर কাৰণে নিদে ঘৰৰ কাৰণেহে লয় উঠাইছে আজি নবনো খাৱা আছে আজি আমাৰ ঘৰত নবনো फांसे बिफाङानो जि मोजां मोजां बारखायो बिबारा ना बे बिबारा जि मोजां मोजां बारो आरो जि मोजां मोजां बारदों बिबारा ओमफ्राय बोरै खानो बिदि बिबारखौ नङा होमबा ओंखायनो खाया आरो ओरैनो एसेल' खानाय जाबाय न'नि फुजानि थाखाय ओमफ्राय दा खामसालि जिं जिंनिखौ समायना मोजां नुयो न'आव थानायखौ बेनिखायनो बिदिखौ खायाखै आरो ओरैनो साइड साइडनिखौसो बायनानैखौसो खादों आरो बिराद मोजां मोजां बारथारदों बिबारा दामानि फुजानि प्रसाद रेडि हानानै लाखाजोब्बाय आरो गासिबो रेडि खालामजोबखाबाय ओमफ्राय दा आवथि होनोसै आरो बिमायाबो मन्दिराव बावबाय आरो खुलुमबाय गोरलैनि नेमखान्थि बायदि खुलुमबाय मानसिफ्रा बे बाथौनि बेराखौ माने बिदि होननानै साननो नाङा आरो मानो होनबा आं बानायथ'वाखै दाबो बानायगोन आरो बेखौ माने उनाव हाखानि आराम बानायगोन आरो ओमफ्राय दा बानायथ'वाखै आरो आं दा एसे खामानि बेस्थ' नालाय टाइम मोनाखै आरो ओमफ्राय बानायगोन आरो नैबे दैज्लांनि सिगां सिगां बानायगोन आरो आं बेखौ कमप्लिट बानायथ'वाखै आरो गासिबो रेडि खालामजोबखाबाय आरो आवथि सावनोसै दा साजायगासिनो आरो साजायजोबखाबाय ओमफ्राय आं आवथि सावनायखौ भिडिअ खालामनो हानाय नंला आरो केमेरा खालामनो मानसि गैयाना ओंखायनो आं जा हायो एसे एनै ओरैनो जाब जाब खेबलाबायनानैल' देखायनाय जाबाय आरो ओमफ्राय फुल भिडिअ खेबजोबनो हानाय नंला आरो ओरैनो दसे दसे बानायनानै होलांसै आवथि सावनायखौथ' देखायजोबनो हाखानाय नंखाला आङो केमेरा हमनो मानसि गैयाना बेनि थाखायनो जा हायो ओरैनो बिदिनो देखायनोसै आरो आं ओंखाम गोरलैनि फुजा सावदों आंहा दिनै लाखिखौबो लिंहरदोलै जिरायबा मोनबाय आंजों माला लास्ट थायो ओंखाम गोरलैयाबो रबिबाराव ना जोंना लेट जाबावबायसो एबाराव आवथि सावनायनि मस्ला मस्लि आरो बेयो बेखौथ' मिथिखायो बयबो नङा होमबा आवथि सावनायावथ' मस्ला मस्लि नांखागौ खायसे जोंहाथ' माबा आसु जायो बुजिनो मासुखौ जायो नंगौ नङा सोरबा सोरबा आसुखौबो होयो होनाया एक्सुवेलि आसु फोलानो आसुना दा गायलानो गोदोसो जों उन्दै उन्दैबा माबा जायो बेरे मोदै जायो
थाबायगासिनो दं गोदैनो उम गैलासै बेरायनो जाबाय राबो नुलाथ' आसु माइखौनो नुला आजिखालि थोथारमोनलै उन्दुना सिखाराखैदां दाबो हाजारा बख' फुजा होनायखौ भिडिअ खालामनो मोनासैलै ओरैनो बेखौनो शुट खालामबाय आं आवथि होनायखौथ' भिडिअ खालामजोबनो हायासै दा आवथि होनाया जोब्बाय आरो ओमफ्राय दा गय फाथै बावनोसै आवथि होनायाव बेनिफ्रायनो दोनथ'नाय जासिगोन आरो भिडिअखौबो रायजोफोर नङा होमबा भिडिअ खालामनो हायासै बेफोरनो जाब जुब बानायसाबलाबायबाय आरो गुड बाय